हाय लोगोफोर दिनै आं मोनसे भिडिअ लानानै फैदों मानसिफोरा आंखौ आंनि भइस होनानै रावबो फोथाया माने इउट्युबनि लोगोफोराथ' आंखौ फोथायखायोआनो ओमफ्राय लोगोफोरा माबानिया कलेज फ्रेन्डफोरा माने आंनि माथोआ अरिजिनेलाव बेलेग आरो साइरियाव बेलेग जायोना ओंखायनो आं नंगौना नङा होनना भाबियो दिनै आङो मोनसे साइरि फरायथिना होनोसै आं बांसिनानो साइरिखौ लिरख'नानै लाग्रोयो आंनाव एसे गोसोआव थालायनाय आङो माबानानै लाया आं बानायनानैसो लिरख'नानै लाखायो नालाय दा आङो ससे फरायनानै होनोसै आं माबायदि मबाइल गोदान लाबाय नालाय गंनै जाबाय लोगोफोर दासो आं भिडिअ बानायनो हासिगोन थ' लोगोफोर माबायदि भइस होयो नायलांदो गिबियावनो आङो मिउजिकखौ सेट खालामनानै लाग्रोबाय हासबेन्ड आंखौ नायखुमाबाय दं आरोना आं मालाबाबो इनि खाथियाव सानसेबो भिडिअ खालामफेराना ओंखायनो दिनै आङो मा नायबाय दं आरो सिखावा र' आं होननोसै नायलांबाय थादो गावनि हाजार खस्थ'खौ बावनानै बियो आंखौ सामलायो जोथोन लायो थारैनो बै सेंग्राया आंनि सायाव मानोबा एसेबां मोजां मोननाय लुफावो बे बुहुमाव बेबायदि जेबो गैया जायनि बेखेवनाय नायनानै नोंनो फोरमायनो दि आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो जोबोर खस्थ' खालामो आं बिखौ मानोना आं मिथिगौ बियो आंखौ माब्लाबाबो नागारनानै थांखाया कौन है ये लोग कहां से आते हैं थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौबो नायदो लोगोसेनो आंनि भिडिअखौबो नायलांबाय था बिदिनो थ' लोगोफोर भिडिअ खालामखांनायनि उनाव आङो काइन मास्टाराव लांबाय काइन मास्टाराव लांखांनायनि उनाव भइसखौ एसे माने माबा बानायो आरो मा होनो इखो डाबल रोङा आङो जिखिजाया आङो मोनदो आरो इउट्युबाव नायनानै नोंथांमोनाबो जाय साइरि होयो इउट्युबाव नायनानै बानायबानो जाबाय आं एसे बानायनोसै एडिट गावनि एसे भइसखौ माने स्रां खोनानाय बायदि आं एसे माबा बानायो आरो गावनि हाजार खस्थ'खौ बावनानै बियो आंखौ सामलायो जोथोन लायो नायदो भिडिअखौ गावनि हाजार खस्थ'खौ बावनानै बियो आंखौ सामलायो जोथोन लायो थारैनो बै सेंग्राया आंनि सायाव मानोबा एसेबां मोजां मोननाय लुफावो बे बुहुमाव बेबायदि जेबो गैया जायनि बेखेवनाय नायनानै नोंनो फोरमायनो दि आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो जोबोर खस्थ' खालामो आं बिखौ मानोना आं मिथिगौ बियो आंखौ माब्लाबाबो नागारनानै थांखाया थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौबो नायदो लोगोसेनो आंनि भिडिअखौबो नायलांबाय था बिदिनो